हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब लाबोदों। बे जाहैबाय जोंहा नीट NEET 2021 नि जिहेतु आनजादमोन, दा बे आनजादनि रिजाल्टखौ होबाय, जायखौ नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट जेखौ बुंना बुंदों। बेनि उनावहाय जोंहा बेखौ नेशनेल टेस्टिं एजेन्सि जाय बिथांमोना सामलायो एबा कन्डाक्ट खालामो। दा बेनि देग्लायनि फिथाइखौ होबाय आरो खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला देग्लाय बे आनजादखौ गासै 16,14,777 साया एप्लाइ खालामदोंमोन आनजादनि थाखाय। बेनि गेजेराव 15,44,275 साया आनजादाव जिरायदोंमोन होनदों आरो दा बेनिनो 2,30,948 सायाल' उथ्रिसारनो हादों होनदों देग्लायनि बे आनजादखौ, जेराव अल इन्डिया रेंक हिसाबै मोननो हानाय जादोंमोन। सेथियाव मृणाल कुट्टारी, बिथाङा तेलेंगानानिफ्राय फैदों आरो बिथाङा आउट अफ 720 मोननो हानाय जादों होननानै बिथांमोननि खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुदों। बिनिफ्राय सेकेन्ड हिसाबै रेंकआव मोनदों तन्मय गुप्त, बिथाङा दिल्लीनिफ्राय, आरो बिनिफ्राय थार्डआव मोनदों कार्तिका जी नैर, बिथाङा महाराष्ट्रनिफ्राय, आरो बिनिफ्राय फोर्थ पजिशनाव रेंकआव मोननो हानाय जादों आमन कुमार त्रिपाठी, बिथाङा UP नि, आरो बिनिफ्राय 5 रेंकआव गोबां दङ, बेखायनो बेयाव नामखौ नोंथांमोननि सिगाङाव मेनसन खालामाखिसै। नोंथांमोनहा बेखौ चेक खालामनो हागोन गुबुन गुबुन वेबसाइटनि गेजेरजों। दा खोथाया जाहैबाय, गोजोनथाव बाथ्राया बेसोदि जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जिहेतु चिरां जिल्ला, बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि गामिनि लहित बसुमतारी आरो मार्टिना बसुमतारी बिथांमोननि अनसुलि फिसाजो ब्रह्मजनी बसुमतारीयाबो बे आनजादखौ होदोंमोन आरो बिनिनो बिथाङा गासै भारतनि रेंक हिसाबै 4,785 रेंक लानानै बिथाङाबो उथ्रिसारनो हादों होननानै जोंनि बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङाव जों नुनो मोननाय जादों। नोंथांमोनाबो स्क्रिनशट नुदों। दा बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो आसा खालामो इयुनाव जोंनि बर'फोरा बिथांमोननि बिदिन्थियावनो एबा बिथांनि बिदिन्थियावनो उनावहाय गोबां बाहागो लागोन आनजादाव आरो उथ्रिसारनायावबो गोबां हागोन। दा बेखौ मिजिंथिदों। एसेनोसै, गोजोन्थों।